खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै मोनसे जों गार्डेनाव बेरायहैगोन। दा मोनाबिलि बेरायदों आरो दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। नोंथांमोननो देखायलांबाय थानाय जों माबायदि गार्डेनाव बेरायो। दा बे गार्डेनानो जाबाय ओरै नुहुरबाय हनै बै गार्डेनानो। दा बेयाव थांनानै जोङो बेरायगोन आरो नोंथांमोननोबो लोगोसे देखायलांगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो भिडिअखौ मिस खालामालासिनो गारनानै थाङालासिनो नायलांबाय थागोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय। थुदो जोङो बिदिब्ला सिङाव हाबनोसै। बे गार्डेनानो जाबाय बेनो जोङो सफैबाय अब्ला दा नोंथांमोना नायलांबाय थादो। जोङो सिङाव हाबनानै मा टिकेट लायो नामा? ए नुबाय माबा थिख्लि माबा गाथा गुथा दंलायो हनै। दा सिङाव हाबनानै नायोब्ला बेबायदि नुगोन नै। ओमफ्राय बे मा बुस्थु आखाइजों हमथाना दोनै अख्रांखौनो सिङाव गाखोहोआ नामा? ए दा बेनो बै बिसि गिदिर दा नायलांबाय थादो जोङो अब्ला थांबाय थानोसै। दा लोगोफ्राबो थाबायगासिनो दङ नै। माबायदि नांदों? ओइ सिख्लाफोर फाथायना लालाय सासेसो बे गार्डेनाव हाबनानै। बहुद डिजाइन बानायना दोनदों आरो ओमफ्राय नैयावबो डिजाइन दङ बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना। आरो ओरैहाय गिदिंदों गल गल गिदिंनायनि डिजाइन आरो बैयाव साथा हमनानै हनै सेंग्रा सिख्ला जिरायनानै दङ। बहाय सबाहायना थांनानै एसे दा नै सोलाबोआ लाजिया फांजिया जिरायना दं नोंथांमोननो देखायनि आङो। नुवाखै हनै सोला बैसोआनो जायाखै दाबो। थांनानै सबाहाय जानो लुबैदों ना मासोलाय आंजोंलाय। दा बे गार्डेनखौनो नोंथांमोननो एसे बेरायनाय नामै देखायनोसै होननानैहाय देखायबाय। बे लाजिया फांजिया जिरायना दङ बेखौनो रायबोदों आं एसे बिदिबायदि खालामनाङा होननानैहाय। दा बांद्राय गिदिरबो नङा माथो फिसाल'। ओमफ्राय ओरैबो दङ बे फिसा एरियाल'। ओमफ्राय नै हबाव माबा ड्रागनसो नामा बेलाय? मोदोमबो गैया आथिंबो गैया बेयावहाय मानसि हनै दुगैना दङ। ड्रागन साइज ओइ ओमफ्राय बेयावहाय दङ जाहैबाय गोरलैफोर गेलेग्रा बेयावहा ओमफ्राय साइकेल बायदि बायदि नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। नायदो ओरैहाय आङो नोंथांमोननो देखायगासिनो दङ। नायहाबजोबलाबाय आंखौहाय मानसिफ्रा दा बिदि भिडिअ लानाय नुफिनाखै खोमा ओंखायनो नायहाबजोबलाबाय। नोंथांमोनाबो जुदि बाव आखाइखौ बुलायनायफ्राव स्पिड खालामनो लुबैदोंबा बाव फैनानै साफ्रेलाबायफैनो हागोन। बेयाव जाबाय गोरलैफोर मोसाग्रालायनो गोरलैफोर गेलेग्रा। ओमफ्राय ओरैहाय बेयावहाय एक्सारसाइस खालामग्रा दङ गिदिरफोरबो खालामनो हायो। ओमफ्राय बे गोजौआव बाज्रुमनाया गोरलैफोरनि जाहैबाय। नै ओरैबो दङ बेयाव मा खेला गेलेयो गोरलैफ्रा? अ बिदिसो नै देखायनि एसे। बैयाव गोरलैफोर गेलेग्राखौ मोसाग्रा होननानै खिथाबावो आंनिया फाग्लासो। दा ट्रेनिं होगासिनो दं बिथांमोना कम्पिटिसन नांनो थाखाय। एसे लानि क्लिप नोंथांमोनाबो बेफोरबायदि सोलोंदों नै नुवाखै गोरलैया? वा मा खेला होनो बिदिखौलाय मा थाबायनाय होनो? दा मास्टारफोर दङ नै मास्टारफोर बै हेलमेट हमनाया मास्टार जाहैबाय। स्टुडेन्टफोरनि बिमाफोरबो दङ जानो हागौ। ओरैहाय दंजोबो नै दा फोरोंगासिनो दं आरो गोरलैफोरखौहाय। एसे मोजां देखायनो आं ओरै देखायनो दा बेबायदि सोरबा हायारा आरामनो थांबावबाय नै सोरबा दोनग्रा बैयाव नोगोर थांगासिनो बाबु चलो ओइ गोलैबाय बिस्रा मा बैयो मास्टार जाहैबाय नै फोरोंगासिनो। आयो मोजाङाव थांबाय गोलैया ओइ रागसला फौगारनायाव नै बिसोरबो मास्टार जानो हागौ।
नोंथांमोनाबो बेफोरबायदि बायनानै सोलोंबानो जाबाय बेफोरबो कम्पिटिसन जायोलै ने औ जायो दे गथ'फोरखौ फोरोंब्लानो जाबाय नैबे गोरलैया आराम थाबायगासिनो दं बियो साखाया खारानो दा हनै बे मानिया आयै फिसा हनै गोलैबाय आरो नायखायालाय माखासे गोग्लैना मायो मास्टारा जिरायना रायो हनै आथिङा बोरैबा जाबायनो गोलैनायाव हनै सादों मा थाबायनाय होनो बिदिखौ आरो नोंथांमोनाबो गाव गावनि फिसाफोरखौ बेफोरबायदि सोलोंहोनो गोसो दङब्ला फोरोंब्लानो जाबाय मा साखा खारनाय होनो बेखौहाय नामाखौ मिथिया फोरोंगासिनो दङ बेयो मास्टार जाहैबाय नैबियो दसे नोंथांमोननो देखायबाय आङो ओमफ्राय जोङो बिनिफ्राय ओंखारनानै थांनोसै बांद्रायबो जों नायबाय थाया आंखौ नोगोद नायहाबलाबाय माने केमेरा खेबनाय नुनायखाय मानसिफ्रा इंजासो नामा बिलाय मानसियालाय आंबो इयो ओमफ्राय मा फाव बिलाय मा फाव बिलाय मा सिन जाखो आइया माथो दैयानो गैला नै ओमफ्राय मा सिन जाखो बिलाय अह दै नाजावदों माने दैया अभाब जायो नालाय बेनिखायनो रानबाय दैया दै अभाबनि थाखायनो बेफोरबायदि लोंनांगौबो जादों आरोखि इयो नोंथांमोन खोन्थाबाय नै ओमफ्राय ओरै गेट नुनो मोनगोन दा लोगोफ्रा ज्राव ज्राव थाबायगासिनो दं हनै सासेबो सिख्लाखौनो लाबो रोङा खामानि गैजोमा मानसिफ्रानो लामा हगार मा डिजाइन होननानै बुङो मिथिलालै आखाइसो रुजो अख्रांखौनो हमथाखोना माथो हमथाखो बेलाय बुहुमखौनो सुंथाना दोनो बियो नै दाउब'खि नै बांद्राय गेदेर नङा बैयाव हनै जमायदों पाकिस्ताननिफ्राय गुलि गावहरनाया नाङैनि प्रटेक्ट खालामना लादों हनै आइया मा फाव जाखो बिसोरनालाय सासे हिन्जावजों सानै हौवा मा होनबावनांगौ जाखो बुस्थुबो दं नामा ओमफ्राय दैनि आंखालखाय नाजावखो ना माखैलाय दै नाजावगासिनो दं बिस्राफोर नै नायनानै लादो आरो लाइट सावजोब्बाय ओमफ्राय दा मोनाबायबो जाहैबाय दा ओरैहाय गेदेरफोर रेस्ट लायो बेयावहाय माने शकिं खालामो नायनानै लादो नोंथांमोना दा जोंबो ओंखारलांनोसै गेटआ मोनफैफिनबाय हनै गेटआ बेनो बे सिङाव हाबनानैहाय नोंथांमोननो बेखिनिखौ देखायनाय जाबाय मोनाबायबो रोमै रोमै फ्रि फ्रि नुलायलांबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दाउब'खि बायदि जाहोनो दाबाव जोबथा गेटना बेनो दा फैफिनबाय जोङो सुंथा फैफिनबाय नै ओमफ्राय बेयाव मा दं मिथिला मा पार्क होनो नै बेखौ एसे देखायनोसै बर्डखौ